हेलौ लोगोफोर शुटिं खालामनो फैदों नै ओमफ्रायो दसे जिरायनानै दङ माबा बे जायगाखौ आन्दायदों मिनिथावनो बुस्थु लायफिनामोनलाय स्टेन स्टेन बावबोनानै स्टेन लायफिननांदों ओंखायनो जों दा दसे जिरायनानै दंगासिनो दिनै देगार दङरा देगार नै बेखौ सुथारगोन दिनै बेखौ बुथारनो नागिरबाय बेखौ बुथारगोन दिनै बेखौ आंखौ बुथारनो नागिरदों बिथाङा बियो थैनानै बुजासिगोन नोंसोरखौ सिगिजोबगोन आं बयखौबो खोन्थानाङानो खोन्थाथ'ला बेखौ उनाव नुगोन आरो नोंथांमोना बेयो मा जागोन बेयो जागोन ओरै जागोन नागिन बिसारा ओमफ्राय बेहा नोगोद गाबनांगौ बेहा आङो आंनि लोगो मोननायो आं थैसिगोन नालाय गाबसिगोन आरो ओमफ्राय आं मानसिफोरखौ बिराद सिगिगोन आरो थैखांनायनि उनाव पुर्निमाखौ ओइ पुर्निमा होनबाय थागोन ब्रा बुद जानानै थां मुग जायाव ओरैबायदि खालामहैथां ओइ बुथुवा जागोन आं बेजों दाबो जेबो हाफेराखै बेखौ लोखि फुजायाव बायनानै लाबोदोंमोन आं दाबो जेबो बुस्थु हाफेराखै आं बेजों ओरैनो दोनबाय थायो अ केक हाखांबाय फैबाय नै जोंहा जायगायाव एबार बानायनोसै अ थांखो अबे जराव लागोन नैबे जराव लानोसै बे जराव लानोसै लोगोफोर नैबे जराव लासिगोन भिडिअखौ बे जराव लागोन रेडि ओरै फैदो अन्थाइ गाखोफादो अन्थाइ फैदो मानमिनिखौ ओरै फरसिबो फाख्रिया खाथ' गोमोर फैदो अन्थाइया मिनिनाङा नों अन्थाइखौ नाय गोमोर ओरै जादो जायासै दिनैना महरा नोंनि सिमां मोगथां मिउजिक बावोलै दामनो Hey guys, दिनै सिस्टारनि ब्लगखौ आं स्टार्ट खालामबाय नोंथांमोना मिन्थिगौना जोंनि फेभरेट लकेसनाव जों फैलायबाय असम प्लेस बियो असम प्लेस ओमफ्राय नैबे जोंनि ट्राइपड ओमफ्राय आखायाव दङ डिसलार ओमफ्राय बेनि आखायाव दङ मेथाइ टेरि मेरि ओमफ्राय जों बेहाय एसे मोनसे शुटिं खालामखांबाय दाख्लै डिलिट जादोंमोन भिडिअआ ओमफ्राय जों दा बेखौ दिनै शुटिं खालामफ्रांबाय खालामफिनबाय माने दाख्लैनि शुटिंआ ना इडिट खालामखानायानो डिलिट जाफ्रांदों बोरैबा सेरनानै आखाया खांख्राइनि ना जोंनि आखाया खांख्राइनि बेनिखायनो असम प्लेस ओइ आं बानायथ'लानो नों बानायदो ब्लगखौ थब्लैबार दङ फैलायबाय नै जों एबार नै बेयाव लासिगोनलाय जों एबार बे ब्रिज फिसायाव आयौ गलांसिगौसोमोन नै बैथिं एकदमबारे बिसोरो माबा खेबहैगासिनो फट' खेबहैगासिनो राजा महाराजा महरा नोंनि साया माया हो तेरी मेरी कहानी बरिया जायगाफ्रा जोंथिंजायनिया बै मानसिया हारसिं थाबायबाय थानाया माबा बथल बावबोनानै थाव गोथांखौ गारफ्रांदों जाहैदों बियो माने जोंनो दिनै थाव गोथां नांगौ नालाय थैनि खामाल दं नालाय दिनै थै नांगौ नालाय जोंनो दिनै थै ओमफ्राय बावबोनानै लायफिननांबाय बे हारसिंनो ओमफ्राय थाबायबोगासिनो लंलेटनो बथलखौ मोनबोआसै ओइनो बथलखौ मोनबोआसै मोनबोआखै जायो ज' खारबोगासिनो फाग्ला जागोनलै
एक्ट्रिसा ड्रेस चेन्ज खालामगासिनो माने दाख्लैना खेबखानायानो माबाया गोमोरदोंमोननो भिडिअआ दानजादों हारसिंनो डिलिट जादों आरो बोरैबा थुजाफ्लांलाबायनानै आयौ गनम फन हरदों ओमफ्राय दा बेखौ बानायफिननायावनो ड्रेस गांनै लाबोनांगौ जादों हेल' नै दै फाग्लायाव दङ फै दे फै जों दानो थांखायाना शुटिंसो खालामदों औ हाय गानखांबाय औ ए गानखांबायनो एक्ट्रिसा ड्रेसखौ जों दा बानायसै शुटिंखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था होनलायदोरा बारा जि मोजां आं बिदि बारबाथाय गुड भिडिअ बानायनो मोजां मोनो सिउ बार बारदों थाजिम खालामदों बुहुम बिखा होननायमोन आरो बे सल'आ ओमफ्राय जोंना सल'आ सुराल' बिनो थांदों ओमफ्राय सल'आ बेलेग जादों आरो सौफैबाय नै थाव बथल गारग्राया थांबाय बिसोरो शुटिं खालामहैसिगोन जायाव थालांबाय थांफायासै सान्दुं गोसायाव थाबायबाय थानो हाया अब्दुल कलाम आजाद नै बेनो बुथारगोन एक्ट्रिसखौ बेनो अब्दुल कलाम आजाद मिनिबालाय गारि सिङाव हाबलांनांगौनो गारि सिङाव हाबलांनांगौ उपाय गैया गारि सिङाव हाबना थानांगौनो नै बे मेथाइखौसो जाना लाबायनो लुबैबाय तेरी मेरी मेथाइ कहानि सेन्स होनदोंमोन आं तेरी मेरी कहानी बिलाय बिंगो तेरी मेरी होनलायनाय एरफादेसैना दालाय माबायाव मा इउटुबाव मा होननायसै एक्सन बिरखायसो थांनायमोन अ एवनो मोनो दे गं बिरखांनायसो गं थाबायदों फैबाय थादो दे दे बोख्लायदो आखाइखौ ओमफ्राय नायख्लेंलांदो होनदो ओइ रलाय होनदो ओइ रलाय ओइ गारिखौ दे थांदो खाथि नों बेफोरखौ मा बुंदों सुनाया नै जों दा बेयाव फैलायबाय शुटिं खालामनो बिदिं लागासिनो नै एक्सन देगारसिम गुन्दा दङ नुवाखै नोङो एक्सन सिखोदो सुनिना होनदो नोङो सुनिना अन्थाइखौ अन्थाइनि खर'खौ दानबाय सुनिना दै नांजोब्बाय आं माय गड हाय लोगोफोर दिनै मोनाबाय ओमफ्राय नै आंनाव सेस थै नांजोब्बाय नै थै शुटिंआ दिनै बेखिनियाव जोब्बाय बाय करो आं थैबाय आरो बाय करो मुझे भी दे दो हिटबो फैनो बाय बेक